हेलो हेलो, 1 लाख डन, थैंक यू सो मच। उपम उपम ब्रदर मोस्ट वेलकम। मेरा एल्बम में स्वागत है आपको। इसके बाद जोगिता नार्जारी, गुड इवनिंग। गुड इवनिंग, हेलो हेलो। क्या खबर? आज तो खबर क्या बोलेगा। और इसके बाद आपका बताओ ब्रदर, कैसा है? हिलू, ओके ओके ब्रदर, ऐसे थैंक यू सो मच। मोस्ट वेलकम, मोस्ट वेलकम सभी को, मेरा एल्बम में स्वागत है। कैसे हो? मैं ठीक हूँ, और आप कैसा है ब्रदर, बोलो। जोगिता जोगिता आब' मा खबर, मा खालामदों? मानस, हाय हाय मानस, मोस्ट वेलकाम। आप मानस बर' आरोना, मोस्ट वेलकाम मोस्ट वेलकाम। लाइक नहीं कर, लाइक कर दो। बिदां आब', हेलो हेलो, लाइक डान, थैंक यू सो मच। लाभ बुराय होलाबायदो दे। ओमफ्राय 80 सुनो, 80 आसुना, ओके फाल। और की सब्जी खाइसे देखो दे सभी। और ब्लू हो नाम दाना, ओके माने ब्लू ने, ओके ब्लू होबाय आरोना। लाइक खालामदो, सोर लाइक खालामाखै? एनीवन? इसके बाद अल्ट्रा लाइक डान, थैंक यू सो मच अल्ट्रा ब्रदर। अल्ट्रा इनिफ्राय सपोर्ट देखो। उपम के साथ भी ज्वाइनिंग हो जाओ। मैं उपम दा को भी मैं ब्लू देता हूँ। साब बानाय आंखौबो नावदानाव, के ब्रादार नायनो र' नों गोदानसो ने जों। अके अके, आंजों गोदानसो ने। नै ब्रादार, नोंखौ साब खालामबाय आं, नै साब खालामबाय आरोना, नै अलबो खालामबाय आं नोंखौ। ओमफ्राय आंनि भिडिअखौबो नायना होबानो जाबाय। आंनि भिडिअ नायनानै कमेन्ट होबानो जाबाय। होमबा आं नोंनि भिडिअखौ दा नायनो हागोन दै ब्रादार। इसके बाद सपोर्ट बोल रहा है, उपम के साथ सपोर्ट हो जाओ। 200 हंडर कर दो गाइस, ओके। अल्ट्रा के साथ भी फ्रेंड हो जाओ। बिदांग दीदी के साथ भी फ्रेंड हो जाओ। मनोज, एक दूसरे के साथ फ्रेंड हो जाओ। जागन नाम दारां। दोस्तों, हम लोग का मतलब ऐसा जिंदगी है, क्योंकि हम लोग का इतना छोटा चैनल है, क्योंकि हम लोग एक दूसरे के साथ फ्रेंड बन के ही, मतलब एक दूसरे के साथ सपोर्ट करके ही हम सभी आगे जाना पड़ेगा, नहीं तो कुछ भी नहीं होगा। उपम दास ज्वाइनिंग में, उपम दास देखो आपको बुला रहा है हम लोग का मनस बोरो ने। प्लीज एक दूसरे के साथ फ्रेंड हो जाओ। अल्ट्रा ब्रो किधर चला गया? प्लीज कमेंट करो। वीडियो फुल वॉच करके सपोर्ट कीजिए बोल रहा है। मिलन ब्रदर मोस्ट वेलकम, थैंक यू सो मच मिलन ब्रदर, आंनि एल्बम फैनायनि थाखाय आरोना। ओमफ्राय माबोरै खबर सबर मिलन ब्रदर, दे खोन्थाहरदो एसे। खबर सबर लाइक खालामाखैबा लाइक खालामना होदो। ओमफ्राय मिलन ब्रदर मा खालामबाय दङ? मैं ज्वाइनिंग नहीं करता ब्रो बोल रहा है, ओके। मिलन ब्रदर ऑन थैंक यू। उपम थैंक यू सो मच ऑन, मोजां ब्रो होनदों मिलन ब्रदर, ओके। मिलन ब्रदर मा ओंख्रि जानोमोन? ओमफ्राय अल्ट्रा मा ओंख्रि जानोमोन? इसके बाद उपम ब्रदर कौन सा सब्जी खाया था? इसके बाद ऑन थैंक यू सभी को। मिलन भाई दहाय WW जादोंनो दाना। WW सोरजों सोर WW जाखोब्रा अल्ट्रा ब्रो? ओमफ्राय बि बर' ब्लग मा बुंखो? एल बी में हो क्या भाई बोल रहा है ब्रदर LB। इसके बाद ब्रदर बोलो कैसा है? आप कहाँ से था ब्रदर? बी ब्रो ब्लग। इसके बाद अल्ट्रा ने बोला है कि भाई जोंहा खानस्रि बेदर नांगौ। फाग्लालै बे WW जानायमोन अल्ट्रा, WW इउनिभार्सेल चेम्पियन। इसके बाद अल्ट्रा ने बोला मिलियन गीतिका आब'जों नामद्रा, आयु गीतिका आब'जों WW सोरजों ओमफ्रायलाय? इसके बाद मनोज फुल वीडियो वॉच सावधान प्लीज बैक बोल रहा है। मनोज दादा ब्रदर, आपको बिदांग ने फुल वॉच करके सब किया है बोल रहा है, और बैक दे दो प्लीज।
लाबुरायदो सोर लाबुराय होआखै जादोंमोन नामा भाई नावदारना जादोंमोन नामा भाई होनदों मनोज ओके नावदारना मनोज ब्रदारा इसके बाद ओंलै ब्र नावदारना माबाया मिलियना सोर देरहाखो दारना सोरजों दाब्लाब जादोंब्रा आल्ट्रा आंबो एसे खोन्थादो मागानिसा मापानि सारा सानि दापानि दापा मागारिसा मिलन भाई नोंखौ नागिरबाय थादों बिसोर नांदोंना मा जाखो आंनाव एसे खोन्थादो गाइसमोन प्लीज कौन है कमेंट करो दोस्त जो कमेंट नहीं कर रहे कमेंट करो दोस्त क्योंकि देखो एक बार है मतलब जो पर्सन कमेंट करेगा ना तो मुझे पता चल जाएगा कि मेरा एलबी में है अल्ट्रा ब्रो हंस रहा है थैंक यू सो मच इसके बाद बी ब्लॉग ने बोला बाय मोक भी साफ कर दो बोल रहा है बी ब्रो में आपसे नया है क्या ओके बी ब्रो आपसे साफ नहीं ना तो बी ब्रो में आपको साफ क्या है और आप भी मुझे साफ कर दो इसके बाद मेरा लॉन्ग वीडियो को फुल वॉच करके कमेंट करो मैं आपका वीडियो रनिंग करके देगा मेरा लॉन्ग वीडियो में कमेंट छोड़ के जाना है जाओ मतलब मैं आपका वीडियो देखेगा बाद में एलबी बंद करने के बाद हेलो कौन है कमेंट करो जो भी हो जैसे भी हो जो भी हो जैसे भी हो गाइस लोग मिनिबाय आंना हरबाय बिदां आब' हरबायनो आंना गैला दिनै 10ता खमायबायलै साबानो दुखु मोनबाय आं 10ता आनजादनोलै आंहा दिनै मिथिबायना सोरबा खालामबाय सोमान सिबार अन थेंक इउ मनोज ब्रादार नों बहानिमोनलाय मनोज ब्रादार नों बहानिमोनलाय बेनिफ्राय जोंना सोर दंबावोमोनलाय बी बर' ब्लग आप कहाँ से था प्लिज सिबात मा होनदोंमोन आंखौबो खोनाथारासै बाहायनांदोंरा ओद फाला एप्रिल फुल खालामनो नागिरदोंमोन आंखो बेनिफ्राय आइडि दङबा नावदाना मनोज ब्रादार मा आइडि दं नामा नोंनाव मनोज ब्रादार इसके बाद बी बरो फुल वीडियो वाज सावधान प्लीज बैक दियार बोल रहा है बी बरो ब्लॉग आप किधर है प्लीज कमेंट करो और देखो बिदांग दीदी ने आपको साफ किया है बिदांग दीदी को प्लीज बैक कर दो इसके बाद कौन है प्लीज कमेंट करते रहो मतलब कमेंट करने से मुझे पता चल जाएगा मेरा में वो पर्सन है जो पर्सन मुझे फुल सपोर्ट करेगा मैं भी इसको बैक सपोर्ट करेगा फुल टेंशन लेना जरूरी नहीं है दोस्तों टेंशन लेना नहीं है टेंशन किसी को देना है टेंशन लेना नहीं है किसी को देना है मिलन भाई थांबाय नामा दारा मिथियालै बिलुना थाङो नामा खोथाय इसके बाद मनोज समागो बी ब्रो कोर लगत जॉइनिंग करो मोर लगत जॉइनिंग करो किधर गया इसके बाद गितिकाया मा बुंखो ओइ मिलन नोंजों आंहा मा सोमोन्दो दंमोन थाखाय नोंबो आंनि बिदि बुंहरखो आंनि गार्लफ्रेन्डआ बिदि बुंहरखो नांखो अनन राहुल मस्ट वेलकाम आंबो फैबाय दाना राहुल मस्ट वेलकाम ओमफ्राय राहुल नों आंनाव जिखिनि भिडिअ बिदोंमोन आं भिडिअखौ बानायबाय ओमफ्राय आङो भिडिअखौ ओरैबायदि बानायदों मोजाङानो बानायदों आरोना ओमफ्राय आं गाबोन इउटुबाव आपलड खालामगोन दै ओमफ्राय आं गाबोन इउटुबाव आपलड खालामबाय भिडिअखौ मोजां नायनानै सोलोंनो हागोन आरोना नोङो आं भिडिअखौ इडिट खालामजोबखाबाय आरोना इसके बाद आल्ट्राया मानखौ अह गार्लफ्रेन्ड सोंदोंमोन नामा सिस्टार बाक्सानि अके थेंक इउ सो माच खोन्थानायनि थाखाय मनज बाक्सानि मिलियन मा बुंनाय नों आंनि गार्लफ्रेन्डनि सिगाङाव देरना फाब माबोरै आंनि गार्लफ्रेन्डनि सिगाङाव लायलायखो आंनि गार्लफ्रेन्ड माने जेनेबा गितिकायालाय हिनजावसो बयफ्रेन्डसो जानांगौ दा
बेनिफ्राय आल्ट्रा अन सरिलै मिगि नामदों आरोना सरि होनदोंलै सरि सति सति इतना बारा देश में सटा सटा मा होनना बुङोमोन बेखौलाय शाहरुख खान डायलगा मिस्टेकआथ' जाखायो बेनिफ्राय राहुला अके नामदों मनुज अन थेंक इउ आल्ट्रा मिलियन होनदों गितिकाया मा बुंखो नोंसिनि जेबो जायाखै आं मिलियन होनदों आरोना नोंसिनि होनलायलायनाब्रा नोंसिनि होनबा गासिबखौबो खोनायो नोंनि होनना बुंनांगौ लै बोरै बोरै जाखो आयौ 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 आं ओंखायनो सिख्लाफोर गैखानो गिखायोलै आं ओंखायनो गिखायो सिख्लाफोरखौ इसके बाद मनज आंबो बाक्सानि दारा मनज ब्रादार नै जोंना राहुलाबो बाक्सानिनो राहुलनोबो ब्लु होबाय आङो इसके बाद राहुलजोंबो लोगो जादो प्लिज कमेंट करते रहो हम लोग का जिंदगी ना ऐसा जिंदगी है क्योंकि इतना छोटा जिंदगी है इसीलिए ना हम लोग मतलब कोई गारंटी नहीं है हम लोग आज मर सकता है कल भी मर सकता है तो इसलिए जिंदगी में हंसी मजाक से रहना चाहिए दोस्तों किसी से झगड़ा मगड़ा मत करके क्या फायदा है इतना छोटी जिंदगी हम लोग का इसलिए झगड़ा होना नहीं चाहिए दोस्तों तो सोच लो किसी ने आपको एक झापड़ा मार देगा ना तो मार मार खाना चाहिए मतलब लाइक दान दे आंबो आंसे बेस्थ' नाब्ला बे सांगिया आं दहायो बेस्थ' होननायखाय गावबो बेस्थ' होनफैफिनबाय खोमा आरोना बिराद सालुयो माने नै सांगि नोंसोरो जेनेबा बिदि माबासोआव होयोना दुइथा थिनथाफोराव होलाबायना माने बेफोराव मिलाया आरोना जों खामानि मावग्रा मानसि नालाय डाइरेक्ट फुंनि 8थानिफ्राय खामानि मावनानै 12थायाव ओंखाम जायो 12थानिफ्राय ओंखाम जानानै डाइरेक्ट 4थासिम जों खामानि मावो आरोना ओमफ्राय जों बेहायनो सोलाबा आरोना थांनो ओंखायनो मोनायाव होबाथाय मोनायाव जों सोलाबो आरोना बिदि आरोना ओंखायनो गाज्रि मोनलायलाय नङा ओमफ्राय सनजित भाई नोंनि वाइट भाबि नहीं आया क्या नहीं आया राहुल बाक्सानि मा जायगा बाक्सा मा जायगानो राहुल नोंनि भिडिअ'आव बेबायदि कमेन्टखौनो मोनथाय गैया नोंखौ आं मोजां मोनदों नामा होनना अके स्किबा लाइक दान थेंक इउ स माच 8 लाइक दान होनायनि थाखाय थेंक इउ मानसिया 10 जन दङ लाइक 8 जनल' आल्ट्रा ओ मास्टार ओ गाया आल्ट्रा अके नोंलाय होनना बुंदों आरोना सोर आंखौ सोंदों नामा मनज आं उदालगुरिनिलै इसकिबा सालबारि खाथिनि मनज ब्र' होनना बुंदों मास्टार फैबायलै बेयाव होनना बुंदों आरोना मास्टार सार होनना बुंदों आरोना अके सोर मास्टार फैलायखो हेलौ लोगोफोर माने बिदिनो आरोना आं मोनसे खोथा बुंगोन आरोना गाज्रि मोननो माने ओरैबायदिनो आरोना जोंनि फंसे रावानो मालायनि गोनां जानो हागौनो आरोना जोंनि फंसे एकदमबारे गोरलै रावानो मालायनि बिस गोनां जानो हागौनो बेनिखायनो सानै हयै बाथ्रा बुंनांगौ आरोना लोगोफोर मा बुंबावनो आङो जोंनि मानसिनि जिन्दगिलै लोगोफोर दिनै दं गाबोन गैया ओंखायनो मिनि खुसि रंजा गोदान गोदान लोगोफोरजों रायलाय मिनि खुसि था इन्जय खालाम आरोना दुखु दाहाया बयनावबो थायो एदावलायनाय मिनिलायनाय जानांगौ नाथाय बांद्राय एदावद्रायबाबो मिनिद्रायबाबो माने खैफोद गोनांनो आरोना लोगोफोर आमलका बान्दाना आ गया थेंक इउ सो माच बान्दाना दीदी राहुल बसुमतारी ब्र फुल भिडिअ वाच साब डान प्लिज बेंनो राहुल ब्रादार नै जोंना बिदाङा नोङो साब खालामबायनो बिदां आब'आ बे होदो बान्दाना अन थेंक इउ नोंनो माथो सार नामदों अके अन मनज आंबो माथो आइख' सिनायला आरोना आंबो माथो आंखौ सिनायला नामा आंखो सिबात अन दे बाय थांसै आं दारना आल्ट्रा सिख्लाफोरनाव गिदिं गिदिं नोङो थांनो ओंखारबाय थायो साब बानाय राहुल होनदों आरोना नै दिबिया अन थेंक इउ सो माच दिबिया अन रेनिकले राहुला मा होनखो रन्जित एडमिन होनना बुंदों आरोना इसकिबा गितिका मा होनखो सनजित मिलननि गार्लफ्रेन्डआ आंखौ रायहरदों आं मिलनखौ मोजां मोनो नो लायना एहे बोरै बोरै बिदि जाखो घटनाफोरालाय बिदिनो जायोलै माबोरै होननो ओमफ्राय बोरै बोरैथो बिदि जाखोनो आयु आं गेजेराव जेबो बुंनो गोसो गैलालै नङाबा आंखौसो माबागोन आसलथे बेनिफ्राय दिबिया अन थेंक इउ बिशाला ब्र' लाइक दानदों थेंक इउ स माच आल्ट्रा मा होनखो अह सार बारनासो होनदां अह सार बारनासो होनदों राहुल अके एस एम एस हरना दोनहर नादों जोंना नै रैमालिया फैबाय सनजित आंनि सनादों थेंक इउ स माच रैमालि थेंक इउ स माच आंनि लिबआव फैनायनि थाखाय मस्ट वेलकाम दस्त अन जोंना बिदां आब'आ गितिकाया मा बुंखो मिलियन नोंनि गार्लफ्रेन्डखौ मोजां
बुजायना दोन आरो आंनि भिडिअफोराव बेबायदि कमेन्ट दा खालामथों होनना बुंदों आरोना। ब्रादार बोरै जाखो इसके बाद अन थेंक इउ। गथनाया जारलै दैमालिसो होनना अके लाइक दान होबाय दों अके दिनु लाइक दान होनायनि थाखाय थेंक इउ स' माच। लाइक दान रैमालि लाइक दान होनायनि थाखाय देनां पार्टि होगोन दे आं नोंसोरनो लाइक मन' जाबा। ओमफ्राय बिदां आब'आ थांसै खोमा उनाव मा ओंख्रि जायामोन आरोना जोंना ओंख्रिया माबासोमोन दालि ओंख्रै टमेट'जों नाजों भाजा बेनिफ्राय माबा आलु बाथोनमोन। माने आलु बाथोना मडेल बेलेग आरोना दिनैनि आलु बाथोना एकदम माने आलु बाथोननि कालारानो बेलेग गोथां मडेल आरो लोगोफोर फार्स्ट टाइम दिनै मोनजाबाय आरोना आं आलु गोथां माने कालार मडेल आरोना बेलेग बाथोन बानायदोंमोन आरोना। बेनिफ्राय मनज ब्र' साब बानायबाय होनना बुंदों आरोना। ओमफ्राय आल्ट्रा अन मनजा आंखौ हरबाय दै राहुल 10 दिननि भिडिअ'आव होनदों आरोना। अके अन आब' बिदां नोंनि सर्ट भिडिअ नाय होनदों आरोना। आंनि सर्ट भिडिअ नायदों आंना 30 आन जाबाय होनदों आरोना। जाखायो आंनियाबो दिनै जादों आन जादों आंनाबो जादों। माने मानसिफोरा आन खालामहरोलै नङाबा आन जाया मालाबो गोसो थोनाय होनदों आरोना। अके जोंना माबाया गिदिगा थांबाय नामा ओमफ्राय प्लिज आन्दा मादिया मा होनखो मेरी भी करो दो यार बोल रहा है। ओके देखो दोस्तों हम लोग का आमदा बादी की साथ फ्रेंड हो जाओ अल्ट्रा शॉट बाथोन आरोना। अके अन मिनिबाय अल्ट्राया ओरै मा लादों मा गथना अल्ट्रा होनदों मिथियालै मा गथनाथाय अल्ट्रासो मिथिगौ। संगीता हेलो संगीता मोस्ट वेलकम मेरा डार्लिंग है संगीता। इसके बाद यस रिमाली नाम दों ओमफ्राय आन्दाबाद आन्दार लाइक कर दो। अके लाइक बराय होजोबदो दे जागोन दे आगै बेफोरखौ नो नेट नांबाय थाङा न'आव थांबाय। अके बिदां आब'आ नै मा बुंदों ओमफ्राय आं दसेल' थागोन दे ब्र होनदों दिनुआ। अके थेंक इउ स' माच दिनु। अके रैमालिया मिनिबाय आरोना ओइ आल्ट्रा ब्र रैमालिजों हाबा जाहांथार आङो मिथिबाय। ओमफ्राय दिनुआ अन थेंक इउ संगिने बोला हास रहा है फैथ'बाय फंबाय न'आव थांफिननोसै। अके थेंक इउ स' माच। बोरै बिलियन ब्रादार बोरै माबोरै नांलायलायनाय जाखो आसलथे आंबो मा बुंनो जेनेबा बिदि हामा आरोना नांलायनाङा सिङावसिया ओरैबायदि जानांगौनो आरोना लाइफआव मा होनो गाव दुखु लानानै मालायखौ हेपि खालामनो नाजानांगौ आरोना जिन्दगियाव। बेनिफ्राय अन दिनु एन ब्लग जयनिं दिनु नैजिना मनजजों लोगो जा मनजजों बेनिफ्राय बोरै अबाव थांगो दिनुआ। ओमफ्राय लाभ उराय होबायनो थेंक इउ स' माच। ब्लू प्लीज डार्लिंग बोल रहा। ओके हम लोग का संगीता ब्लू दे दिया अरे संगीता मुझे इंस्टाग्राम फेसबुक में फॉलो कर दो मेरा इस लाइव का डिस्क्रिप्शन में लिंक है प्लीज। अन थेंक यू दिव्या अन थेंक यू मनज अन थेंक यू अल्ट्रा रिमालिया सब्जी खाया रिमालि क्या सब्जी खायानो आलु अमा बेदर दारना। ओमफ्राय सना फैदों गुड मर्निं नावदों सनाया गुड इभिनिं सना मस्ट वेलकाम। आल्ट्रा होनदों टेस्टि दिनु होनदों मनज जागोन दे नावदों आरोना। ओमफ्राय संगीताया मा बुंखो अके होनो संगीता प्लिज सपोर्ट मी लाभ उरायदो दे। ओमफ्राय संगीता क्या सब्जी खाया था बोलो। इसके बाद रिमाली ने बोला कि नोंसोरना मा ओंख्रै आल्ट्रा मोना माबा ओंख्रि होनोलै खानस्रिसो मोनो खानस्रि भाजा ना मा ओंख्रि आल्ट्राया। बेनिफ्राय दिव्या अन थेंक यू सो मच दिव्या मेरा हेल्प में अन रहने के लिए। इसके बाद मनज ब्रादार ना बांगो सना आंजों लोगो जादों नों सनानि लोगो जानोबा। ओमफ्राय गुड इभिनिंसो बावदों नामदों आरोना जेबो नङा। इसके बाद इट्स अके रैमालिजों थाफै बेसोरसो आरोना रैमालिजों थाफै बेफोरसो आरोना। इसके बाद ओके मनज नामदों आरोना। ओके दोस्तों जो भी हो साइकिल चले ना चले पैडल मारते रहो जिंदगी में मतलब आसान हो जाएगा। दोस्तों जिंदगी में ऐसा मतलब हर नया सीखना चाहिए तो ज़िंदगी आसान होता है। जो ऐसा सेम अकॉर्डिंग हम लोग ना जो अभी टारगेट लेके हम लोग जो चैनल बनाए तो हम लोग थोड़ा बहुत मेहनत करना पड़ेगा और यूट्यूब में इतना टाइम देना पड़ेगा तो हम लोग सक्सेस होगा। और बावला बायो आं दारना अके जेबो ना गोथाव ना दारना अन देखो और एक बार है हम लोग ना
एलबी से कभी हम लोग एलबी देके कभी भी सक्सेस नहीं होगा दोस्तों, एलबी देके कभी भी हम लोग सक्सेस नहीं होगा। इसीलिए मतलब हम लोग क्या अच्छा अच्छा वीडियो बनाना पड़ेगा, जो वीडियो मतलब ऐसा होना चाहिए जो देखने वाला हो इसको मतलब खींच के लेके आना पड़ेगा, ऐसा वीडियो बनाना पड़ेगा तो हम लोग सक्सेस होगा। क्योंकि इतना लाइव देके मतलब हम लोग का मतलब इतना टाइम भी वेस्ट होता है, इसके बाद साथ ही साथ हम लोग का जो डाटा है ना, इस भी मतलब बेकार के जा रहा है, मतलब इसलिए मतलब वीडियो अच्छा अच्छा बनाने के लिए ट्राई करो, कंटेंट अच्छा होना चाहिए। थाम्फै ओंख्रि होनना मिनिबाय। येस होनदों रैमालि लोगो जादों नावदारना नै राहुला, राहुलजों लोगो जादों रैमालि। इसके बाद सोना होनदों लाइक हरनि रना ओके ओके। भिभा आ गया हम लोग का, हेलो देवर कप गुड इवनिंग ओके ओके। भिभा गुड इवनिंग गुड इवनिंग, मोस्ट वेलकम, स्वागत है आपको मेरा एल्बम में, स्वागत है। ओके राहुल नाम जना ने रेमालिया। इसके बाद कौन है कमेंट करते रहो, और आप लोग क्या क्या पूछना है पूछ सकता है मेरे से, मैं भी थोड़ा जो भी मतलब मुझे मालूम है तो मैं बता देगा। इसके बाद फेसबुक में फॉलो किया, चेक कर दो बाद में, ओके। मेरा पास अभी एसएमएस आया है, संगीता में देखा है आपका एसएमएस में देखा है, थैंक यू सो मच फॉलो करने के लिए। इसके बाद दिनु नाम आंखौ मनुज बर' साब खालामबाय आरोना, मनुज आदा नोंखौ नै जोंना दिनु सिस्टारा साब खालामबायनो, ओमफ्राय भिडिअ रानिं खालामनानै बेक हरबानो जाबाय। बेनिफ्राय आल्ट्राया मा बुंखो, बाहाय गेम इडिट खालामबाय बेस्ट एफ खोन्थाहरलाय, बेस्ट एप खोन्थाहरलाय होनना बुंदों आरोना। मददे सबसे मोजां एपआनो माबायाव इनशर्टआव खालामनो हायो आरोना, नाथाय फैसा गारनांगोन आरोना। इनशर्टआ जोबोद मोजां आरोना। आं इनशर्टनि जिखिनि माबाखौ मोजांसिन मोनो क्वालिटिफोरखौ, बानायनायफोरखौ आरोना, मडेल माने फिक्स थाखाजोबो इनशर्टनिया। आरो मोनसे जाबाय किं मास्टार। किं मास्टारा जाबाय मा होनो बिराद मोजां मोजां माबानाय इमेजिनफोर दं आरोना, नेटजों डाउनलड खालामना लाजोबनानै बानायनो हायो। आरो बिएनआवबो बानायनो हायो, बिएनआबो जोबोद मोजां आरोना। इसके बाद राहुल आंदों बीबा लोगो जाना, बीबा हेलो बीबा सिस्टर, बीबा दीदी, देखो हम लोग का राहुल है ना, राहुल के साथ फ्रेंड हो जाओ। संगीता ने लाभ दिया, थैंक यू सो मच, आई एम एक्सेप्ट। बीबा को मैं ब्लू देता हूँ। देखो दोस्तों मतलब एक दूसरे के साथ फ्रेंड होना बहुत जरूरी है। राहुल प्लीज ज्वाइनिंग मी बोल रहा, राहुल लोगो जा जेबो नङा हरगोन। संगीता फ्रेंड करो बोल रहा है, देखो मा भाई किंग मास्टर बेलाय किंग काइन मास्टर ले काइन मास्टर। इसके बाद मा किंग दोस्तों मतलब क्योंकि देखो मैं तो मेरा एल्बम में जो भी पर्सन नहीं आता ना, फिर भी मैं सभी का एल्बम में घूमता है, क्योंकि इतना घूम घूम के टाइम ही नहीं मिलता है कभी कभी, इसलिए बुरा मत मानना। मैं सभी का वीडियो भी देखता हूँ। सोना ने हरबाय आं बार बावखुंग्रि नाय भिडिअखौ, ओके ओके। सना ने हरबाय नो, थेंक यू सो मच हरनायनि थाखाय। सना बहा दङ नोङो? सना हेलौ, अबाव दङ? अख्राङाव दङ ना हाजोआव दङ ना पातलाव दङ ना मैदामाव दङ? जेरावखि थाया मानो नोङो गोख्रोङै आंनि बे चाइना सोलाव नुजाफैनानै जोंना मनज ब्रादारनो बेग हरफिनबानो जाबाय। दिनु अन थेंक इउ। राहुल प्लिज फल' कीजिए राहुल, जोंनानि संगीताखौ फल' खालामनांगौनो। बेनिफ्राय आल्ट्रा मा होनना बुंगोन, मा भाई घूमता हूँ सपोर्ट कर बोलो, ओके ओके। मतलब अल्ट्रा भी इतना सपोर्ट करता है ना, बोलना नहीं चाहिए। ओमफ्राय सोर सोर दं दे कमेन्ट खालामदो लोगोफोर। इसके बाद जोंना मा होनना बुंखो, रैमालि आंनो हार्ट हरदों, अके हार्ट एक्सेप्ट खालामबाय आं रैमालि। बेनिफ्राय मा खालामबाय दं रैमालि खोन्थाहरदो दे। बेनिफ्राय राहुला मा बुंखो, बीबा साफ कर दिया मैंने बेक करो ना, बीबा साफ कर दिया बोल रहा है, बेक करो। इसके बाद हम लोग का सिलीना आ गया, सिलीना ऑफिशियल, मोस्ट वेलकम सिलीना ऑफिशियल। लाइक डन संजीत गोयरी बोल रहा है, थैंक यू सो मच सिलीना जी लाइक देने के लिए। इसके बाद मैं रैमालि बाजै मा खबर ना उदाना, रैमालि बाजै मा खबर नो? हम लोग का सिलीना ने क्या बोला, ये चल रहा है गयारी बोल रहा है, या हाँ ये चल रहा है ओके। दिनु ने हरबाय आं दाना, ओके ओके दिनु हरबाय। दिनु बहा थांखो, थांबाय दां दिनुआ मिथिया। जिखुनु
जायखौ साब खालामदों आरो ना मा होनो साब खालामदो साब खालामनानै भिडिअ एसे रानिं खालामना होदो अके अन दङ दिनुवानै जिखुनु जायगायावनो साब खालामदो ओमफ्राय भिडिअ एसे रानिं खालामना होदो 2 मिनिटसो रानिं खालामना होनानै ओमफ्राय कमेन्ट हरबानो जाबाय आरो ना अब्लानो रिटार्न हरजोबखायो आरो ना दाना बयनोबो आरो ना जिखुनु गोदान मानसिबाबो आरो ना इसके बाद जोंना मनज ब्रादारा अन दङ आरो ना मनज ब्रादार मा ओंख्रि जानायमोन दिनु मा ओंख्रि जानायमोन इसके बाद सिलिना ने क्या बोला ऑफिशियल ने तू याद कर रहा है लड़की लड़की कौन के साथ इसलिए तुम मुझे कॉल नहीं करता है गोहरी बोल रहा है ओके ओके इसला सिलिना आपका नाम तो इतना हार्ड है रे सिलिना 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 डार्लिंग टेंशन लेना नहीं चाहिए इसके बाद रिमाले ने क्या बोला राहुल दादा साब खालामबाय आंबो साब बिनामदा राहुल नोंखौ साब खालामबायनो जोंना रिमालिया इसलिना ने गुस्सा हो गया इसलिना गुस्सा नहीं होना चाहिए गुस्सा एहसास से मतलब किसी का दिल को दुख देता है इसके बाद विभा ने क्या बोला राहुल सावधान बोल रहा है राहुल आपको विभा ने सावधान किया है बैक कर दो अल्ट्रा ने बाय बोल रहा है थैंक यू सो मच अल्ट्रा मेरा एलबी में आके मुझे सपोर्ट करने के लिए थैंक यू सो मच रिमालिया मा बुंखो अल्ट्रा सना ओंख्रि मोजां ओंख्रि मोजां खबर नांदों ना इसके बाद मनज ना मा बुंखो लिस्रा आलु ओके गोथाव इनिफ्राय सिलिना ने क्या बोला क्या ओके ओके मुझे गुस्सा आ रहा है गुस्सा होना नहीं चाहिए आपका गुस्सा होने से ना आपका गुस्सा इतना अच्छा लगता है क्योंकि आपका नाक इतना बड़ा बड़ा आता है गुस्सा होने में तो दिनों ने बोला मटर आलु टमेट' बाथोनसोमोन गोथाव गोथाव बुद गोथाव मनज सानदों रिमालि आंजोंबो लोगो जा आमाय फैबाय नामा दोस्तों आप लोग कमेंट करते रहो प्लीज ओनली 1 मिनट हेलो हेलो लोगोफोर कमेन्ट सर्ट जाबाय प्लिज आइ एम सरि अके रायलायगासिनो आङो माने माबालै रायलायनायानो रायलायगोन मानसि संजीव रहा मैं खाना खा लिया डार्लिंग और आप बताओ इसके बाद अल्ट्रा ने बोला ओ सिलिया भाई संजीत दूसरी के साथ है बोल रहा है संजीता ने क्या बोला संजीता ने क्या बोला ओके राहुल संजीता ने बोला बोलो सबको मैं कौन हूँ माबा मा होनना बुंगोन अल्ट्रा संगीता मेरे से गुलू गुलू है रे संगीता सालिना है मेरे से गुलू गुलू है दोस्तों सभी दोस्तों हम लोग का इलिना है ना इलिना को सभी लोग सपोर्ट कर दो सपोर्ट मी इलिना को दोस्तों इसके बाद अच्छा इसलिए ना अल्ट्रा भी मुझे कॉल करता नहीं आजकल बात कम करता है अल्ट्रा बात करो भाभी से दिन ऑन कौन साइली नहीं रे साइली नहीं है मतलब आपका नाम साइली का नाम से एक सेम होता है ना इसलिए साइली बोल गया सॉरी साइली नहीं है लिसिना नाम चेंज करो आपका दूसरा नाम रखो इतना टान नाम रखा है आपने इसके बाद रिमाली 3 जानुवारिनि भिडिअ हरबाय आरोना रिमालि क्यों अल्ट्रा और 2 नंबर है बोल रहा है 1 नंबर साइली है संजीत का गर्लफ्रेंड बोल रहा है कौन साइली रे कौन साइली अल्ट्रा कौन सा साइली को बोल रहा है साइली मुझे नहीं पता दिनो ऑन लाइक डान हम लोग का उनु नार्जारी नाबले लाइक डान थैंक यू ठेपांडार ना उनु नाबले गुंडों ले इसके बाद अल्ट्रा ने बोला मैं एलबी रहा साइली आ गया देखो बोल रहा है कौन सा साइली नहीं आ रहा है इसके बाद मैंने बोला
Manas दादा साब खालामबाय आंखौबो खालामहरनांगौ आरो ना हम लोगा लिचिना ऑफिशियल ने क्या बोला अच्छा तो संजीत ने मेरा साथ कोई प्यार क्या बोल रहा है आंनि शर्ट भिडिअ नायना होनदों आरो ना शर्ट भिडिअजों जेबो फायदा गैयालै शर्ट भिडिअ नायनानै नोंनो शर्ट भिडिअखौ जुदि नोङो शर्ट भिडिअजों नोंनो मन' खालामनो सानदोंब्ला 10 मिलियन नांगौ आरो ना 10 मिलियन नांगोन नोंनो शर्ट भिडिअनि भिउसआ अब्लासो जों मन' खालामनो हागोन ओमफ्राय जिखुनु जोंनि शर्ट भिडिअनि माबाखौ WT-खौ काउन्ट खालामनाय जाया मन'आव ओंखायनो बेसेबां हायो लं भिडिअखौसो नायनो थिननांगौ आरो ना आरो गोदान गोदान लं भिडिअ आगारनांगौ फुराना जिखुनु मोनसे भिडिअ केनसेलसो वाच टाइम होयो जोंनो मिथिबाय बार वाच टाइम होनाय जाया खिन्थु मोनसे भिडिअखौ केनसेलसो इदि आरो ना ओंखायनो गोदान गोदान भिडिअ आगारनांगौ आरो ना लोगोफोर नोंथांमोना जुदि इफोरनि इउटुबनि सोमोन्दै जुदि नोंथांमोना एकदमबारे प्रपारलि माने A to Z मिथिनो थाङोब्ला क्रोम ब्राउजाराव थांदो YT स्टुडिअ अपेन खालामनानै नोंथांमोना नायनो हागोन आरो ना सब लिस्ट होनाय दं आरो ना माबायदि इउटुबखौ फल' खालामनांगौ माबायदि गाइडलाइन खालामनांगौ इदि आरो ना सब आरो ना इदि लोगोफोर आं मोनसे रिसार्च खालामदोंमोन आरो ना आं कमेन्टखौ फरायथ'वाखै दै आं मोनसे रिसार्च खालामदोंमोन आं मोनसे एकदमबारे स्पेसियेलि माने थाम्बनेल डिसक्रिपसन टेग मारिनानै SEO खालामदोंमोन आरो आङो SEO खालामनायाव आंनि भिडिअआ ओरैबायदि भाइरेल जादों 1400 मानसिनियाव आंनि भिडिअखौ भाइरेल खालामदों आरो ना ओरैनो आंनि भिडिअखौ इउटुबा 1000 2000 मानसिनोल' भाइरेल खालामोमोन बे भिडिअखौ आं ट्रेक मारिनाय लोगो लोगो 1400 जन मानसिनाव आंनि बे भिडिअखौ भाइरेल खालामदों आरो ना लोगोफोर 1400 जन भाइरेल खालामनायाव खमसे खम बे भिडिअखौ मानसिफोरा बिदिनो 100 जनसो मानसिफोरा नायदों आरो ना आंनि भिडिअखौ ओमफ्राय बाखिफोरा नायाखै मेन रिजोना मानो नायाखै मेन रिजोन नायैनि रिजोना जाबाय आंनि थाम्बनेला बारा मोजां नङा कन्टेन्टआ सिङाव बारा मोजां नङा आरो ना अबेबा मोनसे आंनि कन्टेन्टआ कमि दङ बेनिखायनो आंनि भिडिअखौ बारायनाखै आरो ना बेनिखायनो आरो नेक्स्टआव बेनिखाय मोजांसिन बानायनांगोन आरो ना अब्ला बिदि आरो ना ओंखायनो सानफ्रामबो डे बाय डे माने मोजांनिफ्राय मोजांसिन बानायलांनो नाजा आरो ना नोंथांमोनाबो माने साक्सेस जालांगोन आरो ना इसके बाद on देखो ना वो आई लव यू बोला है बोल रहा है संगीता लाभ ठीक है सुबह संगीता मेरा डार्लिंग है दोस्तों संगीता से इतना जल्दी मैं शादी करने वाला हूँ थैंक यू सो मच गासिखौबो सिलिना रो रहा है सिलिना मत रो अल्ट्रा सिलिना को क्यों साली साली बोल रहा है ले साली का नाम मत ले लो इसके बाद दिनू आं LB होना इसके बाद क्या हो गया तू संजीत बोल रहा है कुछ नहीं अन थैंक यू गासिबो एबार मैं कमेंट फरायफिननोसै कौन है रिमाली इसके बाद मनस ऑन थैंक यू सो मच मनस अल्ट्रा में दंग वाओ रिमाली की भी प्यार करता है बोल रहा है ऑन थैंक यू सो मच मैं मनोज आंदों सिलिना ज्वाइनिंग में सिलिना देखो हम लोग का मनोज ब्रदर के साथ ज्वाइन हो जाओ अल्ट्रा सिलिना को देखना है तो सिलिना को 1K कर दो सिलिना को 1K कर दो सिलिना का फेस दिख जाएगा टेंशन लेना नहीं चाहिए सिलिना तेरा भाभी है इसके बाद रिमालियाबो साब दंखायो नावदा रिमालियाबो नोंजों साब दंखायो रिमालि डार्लिं बे गोदो दिन नुदों ओमफ्राय अल्ट्राया मा होनखो दकी बास है संजीत सिलिना बोल रहा है दकी बास नहीं सिलिना ये अल्ट्रा के बाद में मत फंसाओ अल्ट्रा इतना मतलब है ना टुंडुलु गेट दाय अल्ट्रा इसके बाद कमेन्ट खालामदो दे लोगोफोर सोर सोर दं प्लिज कमेन्ट थाबोजोब्बाय इसके बाद कमेंट करते रहो दोस्तों कौन है इसके बाद रिमाली साबजान का नाम दं भाई हाँ हम दोकन का रिलेशन 1 ईयर से चल रहा है अल्ट्रा हाँ देखो अल्ट्रा क्या बोल रहा है 1 ईयर हो गया हम लोग का और इतना मतलब मैं प्यार करता है तू क्या मालूम अल्ट्रा रिमाली क्या बोला आनसाब जायो माथो उरला सनादों आनसाब जायो माथो उरला सनादों आनसाब एख' जेबो आनसाब जाया मानसियासो खालामो आनसाब ओमफ्राय
भिडिअखौल' नायना होनांगौ आनसाब जेबो जाया मानसियासो खालामो आरो आनसाब आरो मोनसे खोथा आरोना दायो मोनसे माबा खालामदों माने जोंनि भिडिअखौ बारा नायाना बेखौ आनसाब खालामगासिनो माने इउटुबा ना डे बाय डे माने मा होनगोन फिल्टार खालामदों आरोना दै इउटुबा डे बाय डे फिल्टार खालामगासिनो आरोना माबाखौ गावसिनि इउटुब माबाखौनो आरोना फिल्टार खालामदों बे फिल्टार खालामनायाव जायफोर जोंनि साब गोनां जोंनि साब जाय जोंखौ साब नायथारा बेखौ आन खालामना होयो आरोना फिल्टाराव संजीत साइली कौन है वो साइली ना अल्ट्रा का एक्स गर्लफ्रेंड है अल्ट्रा बोला संजीत तो दिन भर साइली से बात करते कहाँ करते रे अल्ट्रा कब देखा है तू अल्ट्रा ने बोला तू पता नहीं है बोल रहा है गर्लफ्रेंड संजीत की साइली है मेरा गर्लफ्रेंड नहीं है इसके बाद मनोज ने बोला आं ओंखारबाय अके थेंक इउ सो माच मनोज ब्रादार आंनि लिबाव फैनानै सापर्ट खालामफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थेंक इउ सो माच आंबो ब्रादारखौ बेक सापर्ट खालामगोन आरोना टेंसन लानो नाङा इसके बाद रोमै टू बी हाइना संजीत गर्लफ्रेंड हाइना सिलीना ने बोला तो फिर मैं कौन है बोलो यार हाँ बोलो अल्ट्रा कौन फिर है सिलीना ने तो फिर सेलिना 3 नंबर है तू इसलिए तो तेरी एलबी में आने के लिए तो मन करता है मुझे मन है तुझे देखो अल्ट्रा हम लोग सेलिना भाभी को सब कर दो तेरा भाभी है दिनु आंदो आं थांबाय दे थैंक यू सो मच ओके अल्ट्रा मा बुंखो सेलिना आ गया देखना बोल रहे इसके बाद ऑन टेस्ट खालामदो एबार मुझे ही भी यूट्यूब चैनल बनाना है सब लोग प्लीज़ मुझे भी सपोर्ट करो ज्वाइनिंग करो मैं बाद में वीडियो डालूंगा क्योंकि सब भी सब कर दो सेलेना को ओनली सेलेना को सब चाहिए सेलेना का वीडियो नहीं डाला है दोस्तों इसके बाद सेलेना आप सभी को बैक देगा और बाद में सेलेना यूट्यूब चैनल खुलेगा थोड़ा देर बाद देखना अल्ट्रा क्या देखेगा इतना देर के बाद क्या देखना है बोलो इसके बाद ऑन सेलिना तो फिर मैं कौन हूँ बोलो संजीत बोल रहा है अल्ट्रा ने क्या क्या बोलता है रे अल्ट्रा तू पागल है रे अल्ट्रा थोड़ा अल्ट्रा का दिमाग तो अल्ट्रा ही है संजीत भाई क्या क्या लड़की चैनल करते करके करते रखता है करके रखता है बोलता है रेमाली ऑन रेमाली देखो मेरा हार्ट डाल दिया रेमाली मेरा लिंक है डार्लिंग सेलिना तो 3 नंबर है कौन एक नंबर है तो बोलो अल्ट्रा कौन एक नंबर है मेरा बोलो 2 नंबर रेमाली कौन बोला रेमाली 2 नंबर है रे 1 नंबर है रेमाली इसके बाद प्लीज कमेंट करो 3F हो उन्दुना दं आयु दाबो उन्दुना दङ रेमालिया अमा बेदरजों रोनो रोनो जानानै उन्दुना दंबा आयुष एलबी थैंक यू सो मच देखो रेमाली को डार्लिंग बोल रहा है कब बोला रे कब बोला रे कब बोला इसके बाद कमेंट करो दोस्तों जो भी सपना में थोड़ी थोड़ी हो ओइ अल्ट्रा अल्ट्रा ब्र एकदमबारे 50 आइडि बानायनानै आइडि बानायब्रा उरला नुदुलु दासनादा स्किप
इसके बाद अल्ट्रा क्या बोल रहा है, मैं 3 नंबर हो, बोलो संजीत, मैं सच में शासन ऊपर से मैं गिर जाऊंगा। क्या अल्ट्रा ने क्या सुसाइड करने वाला है क्या मेरा डार्लिंग को? अल्ट्रा तेरे को जेल में लेके जाएगा रे, मेरा सेलिना ने मर जाएगा तो। इसके बाद सेलिना यस बोल रहा है तेरे अल्ट्रा। क्रिस्टिना हेलो दादा नाबदाना क्रिस्टिना बेसेबांबा गुबुननि उनाव आंनि एलबियाव फैदो आरोना नोङो। ओमफ्राय मस्ट वेलकाम क्रिस्टिना, मस्ट वेलकाम। मा खबर क्रिस्टिना, मा ओंख्रि जाखो? साइली बोलो, साइली बहुत प्यार करते हैं संजीत के लिए बोल रहे। अल्ट्रा जो भी बोल रहा है अल्ट्रा आईडी हर आदा नारना आईडी गैया दे आंनाव दायो आईडी गैथ'आ दै। आईडी बानायाखै आङो, आईडी बानायबा हरगोन दै, ओमफ्राय टेनसन लानाङा। हाथ भी काट लिया था संजीत के लिए। वाओ, अल्ट्रा कौन हाथ काट के लिया है संजीत के लिए? इदा आयु इसके बाद मुझे नहीं पता कौन प्यार करता है संजीत। संजीत मुझे करना चाहिए। हाँ मैं संजीत में सेलिना को प्यार करता है रे अल्ट्रा। कौन साइली सुइली की बात कर रहा है रे? साइली कौन का साइली है? मैं अभी तक साइली का नाम ही नहीं सुना है। इसके बाद कमेंट कर दो जो भी है। सेलिना साइली संजीत प्यार में दिन रात सोता नहीं है। वाह, दिन रात सोता नहीं है। कब देखा रे तो अल्ट्रा? अल्ट्रा तो इतना फास्ट उल्टा सीधा बात बोलने में, इतना टैलेंटेड देखा है रे अल्ट्रा। अल्ट्रा तो इतना टैलेंटेड कर रहा है इधर, तो आपका टैलेंटेड को कुछ काम में लगा दो, अच्छा हो जाएगा। तो इंडिया की अभी इंडिया चाइना में जूडो में भी लगा दो, टैलेंट को हो जाएगा। सेलिना ऑफिशियल आबो दे अन्नानै लोगो जा। सेलिना सिस्टर देखो, हम लोग का क्या नाम है, क्रिस्टीना को फ्रेंड करो, कृष्णा आपको बैग देगा। सेलिना प्लीज सब कर दो, आपको बैग देगा। इसके बाद फिथासो गोथाव मोनो होनदों नालाय फिथा। आं एन्थाब फिथाखौ गोथाव मोनो मोननायालाय। थावनिखौ आरोना, थावनि एन्थाब फिथाखौ गोथाव मोनो आरोना आङो। रैमालि एकदम जाखायो आङो। ओमफ्राय संजीत तो साइली के लिए दिन रात दारू पी रहा है। आश्रय रे सपोर्ट देखो कृष्णा को फ्रेंड करो दोस्तों, कृष्णा। हाँ फ्रेंड करो। तू दारू पीता? मैं दारू नहीं पीता रे। इसके बाद ओके सना गुरला आरोना रैमालि एकदमबारे आं एन्थाबखौबो मोजां मोनोब्रा मोननायालाय। ओमफ्राय नोंसोरसो रैमालि मोना एन्थाबखौनो संनो रोङा, संना जाहोरा। ओमफ्राय सेलिना यस मैंने देखा बोल रहा है। अल्ट्रा तू क्या प्रूफ दे सकता है बोलो? क्रिस्टिना ने बोला रैमालि आबो प्लिज जइनिं मी। रैमालि नै जोंना कृष्णाजों लोगो जादों, ओमफ्राय अके होनदों। फालतू उल्ट्रा क्या बोलता है? हाँ अल्ट्रा तो थोड़ा दिमाग तो लूज है इसका। अल्ट्रा है ना, मतलब एक दिन बाइक से गिरा था बोल रहा है। कोई लड़की के चक्कर में बाइक से, लड़की देख देख के बाइक चलाया था और गिर गया। इसके बाद इसको थोड़ा मेंटल हो गया इसका अभी, इसलिए तो उल्टा सीधा बात बोलता है। रैमालि बसुमतारी अन्नानै लोगो खालामदो नों, रैमालि लोगो खालामदो नै। ओके कृष्णा होनना बुंबाय। संजीत तू आजकल मुझे डार्लिंग बोलता नहीं है, आई लव यू बोलो तो नहीं है, बोलो अभी बोल रहा है। सेलिना आई लव यू बोल दिया। इसके बाद अल्ट्रा ने बोला मुझे कोई पागल बोल रहा है, तूने देखा क्या बोल रहा है? हाँ अल्ट्रा तो पागल कुत्ता ने कामरा के चला गया, इसलिए पागल हो गया अल्ट्रा ने।
Selena official abo please. Selena please. Selena darling please. क्रिस्टीना को सपोर्ट करो। साइली को आई लव यू बोलता है इसलिए कल की एलबी में जाके देखो। कल का एलबी में जाके देखो। अरे मोरा अल्ट्रा कब में आई लव यू बोला रे किसको? ऑन कृष्णा ऑन थैंक यू। मुझे नहीं करना ज्वाइनिंग सीखो ना कोई करो मैं रिटर्न कर दूँ। देखो माबा क्रिस्टिना नोङो सिलिनाखौ जयनिं खालामबाय थां खालि साबल' खालामना फै बेखौ ओमफ्राय बेग हरगोन इयो बेनिफ्राय अच्छा ऐसा है संजीत बोल रहा है वही अल्ट्रा ने क्या क्या बोल दिया रे चेक कल की एलबी में शैली कौन है शैली मोरा होगा इसके बाद रिमु ओ ल' आगै लाइक होनो फैबाय आं गाज्रि दामोन आरोना माने आंबो गावनि एलबिआव लाइकल' होनो थानायखाय आंखौबो लाइकल' होनो फैबाय नामा बिदि आब'आ आं माने खामानि बेस्थ'खायसो इदिलै थानो हायाखै नोंसिना एलबि होनायानो जोंनि खामानि मावफुनाय टाइमाव जायो नालाय ओमफ्राय क्रिस्टिना अन अफ थेंक इउ ओइ कौन क्या हाइड कर जा रहे 1%? देखो शैली वर्ड भी सीख सुखा है मोरा चेनेल आनो गैया आदा आदाना चेनेलानो नोङा आखाया माबादो आइडि खासै ना क्रिस्टिना बिना माबा आइडिसो बियो माबा सिलिनाना आइडिसो आरोना ओमफ्राय बे सिलिनाया माने सिलिनाखौ साबल' खालामना फै ओमफ्राय बियो बेग होगोन आरोना नोंनो चेक सिलिना कल की एलबी में बोल रहे सिलिना हाइड जाबाय नाब्रा सोरबा हाइड खालामबाय नाब्रा नङा आगै आं आलासि जाफैदोंमोनथ' थांनोसै आं बेलेगनि एलबिआव बेखायनो लाइकल' होफैदों अके जेबो ना आब' अके इसके बाद रिमाली बहा थांखो नोङो रिमाली बहा थांखो इसके बाद सापर्ट बोल रहा है जो कृष्णा के सपोर्ट कर रहे गोदान दङब्ला आंजोंबो देखो दैमु के साथ फोनांजाव माबा जोंना कृष्णा आब' दैमुजों लोगो आब' दैमुजों संजीत लड़की यो कौन प्यार मत करना मस्ती करना है तो करो ठीक वरना तेरी अनकन निकल दूंगी आंखें निकल देगा वाह मेरा आंखें निकलेगा मोरा फैमिली आज क्या नहीं क्या मा होनखो आल्ट्राया आइदि बाबो साब खालामबाय आंनो सिलिना देखो आपको मेरा सिस्टर क्रिस्टिना ने साब किया है आप क्रिस्टिना को बेक कर दो रिमाली आबो थैंक यू नामदों ओमफ्राय क्रिस्टिनाया मा नामखो क्रिस्टिना लिटिल मा मत जाओ मेरा नेम है थैंक यू सपोर्ट Dino and the new friend please support me jogo जो new है Dimo के साथ friend हो जाओ रिमाइला मा सोनादर ना मा बिसां उन्दुबाय थांनोलाय उन्दुगा जुदि इसके बाद अल्ट्रा रो सेलिना रोज आना एक दिन तो देखोगा सेलिना मेरा में रोज मत आना ओ अल्ट्रा ने उल्टा सीधा बात बोल रहा है इसके बाद दैमु प्लीज ज्वाइनिंग मी नाउ दैमु आबो नै कृष्णाजों लोगो जा आई लव यू डार्लिंग बोलता है संजीत शैली को अल्ट्रा बड़े डेंजर तो अल्ट्रा में अल्ट्रा जैसा अल्ट्रा ही है सिबा दैमु अब जॉइनिंग खालामनांगौ आरोना नै अच्छा संजीत बोल रहा है
इसके बाद अल्ट्रा ओइ भाई थांनोसै गेम गेलेनाय टाइम जाबाय। होद गेम गेलेनाङाब्रा सेंग्रा मानसियानो गथ'फ्रासो गेलेयो दा। हा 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 ओइ भाई थांनोसै गेम गेलेनो ओके नवनीता मोस्ट वेलकम नवनीता मोस्ट वेलकम आपको मेरा एलबी में स्वागत। इसके बाद दैमुआ मा सनजित भाई आंखौ बारा जावना होनना आल्ट्रा नोंखौ र' जिखिनिफ्राय मिनिबाय थाया दैमा मामखौ क्रिस्टिना साबधान दे आरोना सिखारनोसै सनजित नाम्दारा सनादों रैमालि खै घन्टा दुगैयो नोंलाय जोंना दा अन थेंक इउ इसके बाद मस्ट वेलकाम दस्त सबिखौ ब्रेकआप खालामना होगोन आरोना ओमफ्राय कृष्णा अनन थेंक इउ ज्वाइनिंग करो मुझे पागल हो गया मैं अल्ट्रा ज्वाइनिंग करो सेलिना को। इसके बाद सेलिना ने बोला तू मेरे से ब्रेकअप करना चाहती हूँ संजय बोल रहा है। हाँ नहीं रे वो अल्ट्रा ना अल्ट्रा थोड़ा पागल है और मेंटल भी है। आगे थाथो दे न्यू फ्रेंड सपोर्ट करो प्लीज गुड गिव मे ओके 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 थैंक यू सो मच टीम अबाउट इल थैंक यू नवनीता ओके नों थैंक यू सो मच मा ओंख्रि जानामोन नवनीता दैमा दों आगे थाथ'दो आरोना ओके रेमाली किधर गया हम लोग का रेमाली मीन्स आनारस माथो ने अनारस इसके बाद देखो कमेंट करो उन्टान दाना आयु सेलिना ने बोला बाय बाय जान कॉल करना मुझे मैं भी मार्केट में ओके ओके मार्केट में ओके थैंक यू सो मच सेलिना थैंक यू वो अल्ट्रा थोड़ा पागल है रे अल्ट्रा मेंटल है अल्ट्रा चला गया स्लीपिंग बाय ओके ओमफ्राय दुगैनोसै दुगैनासो उन्दुखादों खिन्थु उन्दुनोसो ने अ एनथाब माने बुजिनाय आं दाना आल्ट्रा नों बुजिलाय नङा आल्ट्रा नों जेबो बुजिलायना दे रेमाली गरम क्या है उससे टेक्स्ट मत करना तू बोल रहा है सेलिना तू क्या होगा थैंक यू सो मच दोस्तों कमेंट करते रहो कौन है जाहिजो बे सनजित उर्ला खोन्थाना माखौ खोन्थानो ओमफ्राय रिमाल प्लास संजय गुलु हाँ कौन संजय अरे मुझे पता नहीं रे संजय अल्ट्रा कौन संजय कमेंट करो कमेंट मेरा माही ने आ गया रे मौसम का हेलो गुड इवनिंग ओ माही रे तो क्या हो गया रे इतना दिन मेरा एल्बम में नहीं आया माही बोलो क्या हो गया मेरा एल्बम में इतना दिन नहीं आया लाइक कर दो प्लीज माही संजीत मैं मामी पापा को
को बोल दूंगा तूने मेरी से क्या किया तूने मुझे धोखा किया तो अभी तेरा रिमाली रिमाली Selena नाम दारना डालगु नायलैबो डेन्जारसो आयु आयु आल्ट्राने बोला एनथाब माने आं बुजिबाय नाम दारना नों बुजिबाय मा बुजिखो रिम्बालिने बोला कुछ नहीं है ओके सेलिना यस बोल रहा है अल्ट्रा मिनिबायलै अल्ट्रा जायगा की डायलॉग मारते रहेगा बो भाई नों हाबा जाबाय जाबायबो होनलांदों ना मा आंखो हाबा जानो होनखो ना मा आंखो हाँ माही क्या हो गया संजीत कैसे है आप बोल रहे माही मैं ठीक नहीं हूँ रे मैं पूरा ठीक नहीं हूँ मैं पूरा 100% ठीक नहीं हूँ रिमाली खारबाय नामा रिमाली अबाव थांखो कमेन्ट खालामदो जोंना आं सालांगोन क्यों हुआ क्या हुआ बोल रहा है तुम मुझे सपोर्ट नहीं करते ना माही इसलिए मैं एकदम बुरा है मेरा मैं अभी मरने वाला हूँ रे ज्यादा दिन नहीं रहेगा तू हेल्प नहीं कर रहे ना अगला अल्ट्रा अल्ट्रा साउन्ड ना मा होनखो अल्ट्रा माखो मामि पापिस बुङा होन इसके बाद हाँ न क्या क्या बोला संजीत ने बोला फोन पे दं हाँ हेलो हेलो संजीत ने बोला क्या क्या हो गया नो हाँ साउंड क्या हो गया साउंड कुछ नहीं हुआ मतलब हेलो हेलो संजीत में तेरा गर्लफ्रेंड नहीं हो क्या बोल रहे हो कमेंट कमेंट चले टू एक्स से इसका संजीत उरला सना आं दुगैनोसै होनना दोननोसै ओइ माबा रैमालि उरलि दानो दोनो नामा सोरबा पार्टि जागानाय जाबाय सोरबा ब्रेकआप इउ न साइलि सिलिना गयारि गयारि क्यों मर किसी हो क्या किस लिए तू मरेगा बोलो अरे क्या हो गया रे हम लोग का रिमाली किधर गया रे सेलिना तेरे इंथाप नहीं चाहिए उसको लांदेखो लांदेखो अरना अल्ट्रा
क्या एंथाब है रे अल्ट्रा? कौन सा एंथाब? इसके बाद सिलिना साइली के लिए दे सना अन थागोन आं दाना रेमालि नोङो अन दोना सिलिनाखौ ओइ खेला जादों नामा रुनु? हा दङ आरो जमा जमानो बोरमा लायनि आं बोरमा अके बोरमा लाय दे बेनिफ्राय बुजिया नामा बियो लान्दार ना सिलिना साइलिका एंथाब ओ एंथाब क्या है रे अल्ट्रा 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 बास कमेंट करो फैगासिनो माला हाबगोन बिसोरलाय गाबोन हामबाय मुलि जायाखै माथो मा होनो बेमारानो हामबायबा मा मुलि जाबावनो बा गार'वाब्रा थादों बिदिनो गुसु जाथों साया गुसु जानो सोंबाय थायो बेखारि बायदि या केते इवाला मुलि गुलिगोन हां नामाब्रा संजीता ओनली एंथाब है फेवरेट हा क्यों चाहिए रिमालिक एंथाब बोलो मासे माथे दाना खेबनै होनांगोन बेखौ फार्स्टआव होनानै ओरैनो पाटाल मारा होनांगोन ओमफ्राय उनावहाय सौफिननांगोन आरो खोथियाव नायब्रा बेसेबां बुरजा मटर जानो आं खोथियाखौ समान मोनबा एफा रोंद्रायाबा मानो इसेबां होब्रा आं बांसिन रोङाखै सिनायनाय नङा बे पस्ट खेबसेल' होबानो सानो जों मानो नांगौआ
सेलिना अभी मत जाओ बोला देखो रिमाली ने अभी मत जाओ मत जाओ। रिमाली क्या बोल रहा है? हिंदी बोलो हिंदी हिंदी। आई हेड यू संजय डोंट कॉल मी ओके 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 ओके। हाथ से मेहंदिया आई हेड यू आर 17 डोंट कॉल मी संजीत मुबारक मुबारक को तू मली। अरे गुस्सा हो गया रे सेलिना गुस्सा हो गया। संजीत कोई दिक्कत नहीं टिकनी इनका दो एंथावे हाँ अल्ट्रा। ओके ओके थैंक यू सो मच अल्ट्रा थैंक यू सो मच मेरा एल्बम में आके मुझे सपोर्ट करने के लिए थैंक यू सो मच।
कमेन्ट खालामदो ओइ रैमालि फेसबुकआव नाम्बार हरदोब्रा मा एसे बुजाब्रा नोंलाय आंनि अननायखौ रनजित लाइक डान थैंक यू सो मच लाइक देने के लिए थैंक यू 20 लाइक कर दिया आटा खत्म हो गया था अभी डाला में मोरा ओके कितना का डाल दिया कितना का डाला माय नंबर ओए बिसां मा पारसेस मा बुस्थु अ जो भी होगा इसलो कमेंट करना बहुत जरूरी है रिमाली ने नंबर तो पागल कौन सा नंबर है ये भाई सर कोई मतलब पागल कुत्ता कमरा होगा इसका नंबर यस हेलौ रेसो एन हाउस वेफ थांलाय फैलाय जानांबाय आगै थांहा मा थांलाय फैलाय मा बुजा अनलाइनखौ हिन्दीयाव बर'आव मा बुंले अनलाइनखौ बर'आव मा बुङो अनलाइनखौ बर'आव मा बुङो लोगोफोर मोरा सहेली ऑनलाइन है ना ऑनलाइन को हिंदी में क्या बोलते हैं शादी करो रिमाली की मोरा रिमाली आता नहीं रही मेरे साथ नहीं तो रिमाली के साथ ओइ सनजित सना आं दोननोसै दे दाना अके ओमफ्राय दा एसएमएस खालामब्रा नों एसएमएस खालामथारालै जोख्लायगोन न'आव थांनानै र' ओमफ्राय मा ओंख्रि दाना सनाया ओंख्रिया जोंना हम लोग का दाली सब्जी था और इसके बाद बिलाही और मछली था और आलू चटनी था लाइक खालामदो रिमालि माबा रिमालि ए गोथावनो नोंसालाय मा गोजा गाबनि फास्राजों बेसेदि समायना गोजा गाबनि आर'नाइजों बेसेदि समायना बाजै साइलि बाय बाय बोलबाय बाजैया उरलिसोलै उरलिसो गोजा गाबनि फास्राजों कमेन्ट करो गास जोंना सोर दंमोन मा थाङां फैयां मा होनना बुंगोन बे आब'आ र' एन हाउस एबा मा बुंदोंमोनथाय र' थांलाय फैलाय जानांबाय आगै थांलाय फैलाय जानांबाय आगै आंहा होनना ए थांलाय फैलाय जानांबाय आगै आंहा खालामगोन दे अके नेना थाबाय आङो ओरैमालि नेना थाबाय ओमफ्राय जोंना सनाया उन्दु सना मा ओंख्रि जानाय मोनजागोन दालाय रिमालि तू सिंगेल है बोल रहे डबल साइली टू ट्रिपल है
सोना भी ट्रिपल है और रिमल डबल है, 4 और एक बंदा कौन है? ओके, आई एम सिंग तेरे बिना सकते। ओके, आं सिंगल बोल रहा है। चलिए, क्या कर रहा है, क्या कर रहा हो? साइली संजय बोल रहा है, साइली। अच्छा, संजीत शादी करो मोरा रेमाली से बोल रहा है। सरि, आं रायज्लायफ्लांगासिनो दङ। भइस दङ, भइस दङ। आं मुट खालामना रायज्लायफ्लांगासिनो दङ। ओमफ्राय हाउस आब' आंनि भिडिअखौ नायना हो, आंबो नोंनि भिडिअखौ नायना होगोन। ओमफ्राय सेंग्रा सिख्ला आब' आंल'सो सेंग्राया, सब बिसोर गासिबो हाबा जानाय गोजा, गासिबो हाबा जानाय गोजा। बिसोर आंल'सो सेंग्राया। आब' हाउस आंल'सो सेंग्रा। ओमफ्राय ना आंसो खोनायाखै दाना सनाया? माबा भइसआ अफ जाना होदों, आं रायज्लायगासिनोमोन, बावदों। सना बसुमतारी, आब' मा खबरनो मिनिबाय जोंना रैमालिया। बेंथं थोस मादों बं थाव दोंसो ना मा होनखो? मा खोथायाना बुं थावदोंसो होनदोंना। सनजित उरला नांलाय गावसो हाउस आब' कमेन्ट खालाम दे। रैमालि मोजां खबरा दाना। बुंबावदोंनो होनना बुंबावदोंनो। मा बुंबावनो माखो रायलायखो आं हमनो हायासै। हाउस आब'आ थांबाय नामालै आब'? रैमालि आगै जाबावबायलै नै रैमालि आगै। लोगो जादो ओमफ्राय आंनि एलबिआव फैसाखाय। हाब ओरै सनाया
सना बसुमतारी बुरखायदों रैमालिखौ एलबिआव लेंहरनो थांनो बे सनानियाव आला आंनियावबो फैयो आंसो रैमालिनि आइडिया आंसो सना आंसो ओमफ्राय अरला दानाथ' रैमाली प्लस रंजीत तुम दोनों की शादी बना मुझे मोरा रुबुल राय रैमालिया अके आब' सना नांदों रैमालि मेन्टेल जाबाय बे थांजाना आयु आं मेन्टेल जाबाय आरोना खोनासंग्रा जानोसै दे रायलायबाय था नांदों आरोना हाउस वाइफ आब'आ सब सोना रैमाली साइली सब शादी हो गया इन लोग का ओनली मे शादी नहीं हुआ ओनली मे शादी नहीं हुआ रे दीदी हाउस वाइफ आब' मा ओंख्रि जानायमोन खोन्थाहरलाय देलाय मा ओंख्रि जानायमोन हाउस वाइफ आब' दे दहायनिफ्रायनो अन दं आं दाना ओरैनो खेनसे अन फैफ्लानानै प्लेट फैफ्लादों इयो माथो जानांगौ बावदोंमोन होनदोंलै नोंखौ होनदों आरोना बावदोंदों मोरा संजीत बाय बावल ओके साली जाओ खाना बनाओ साली तो हस्बैंड से मार खाएगा तो खाना नहीं अच्छा आजकल तो अच्छा खाना नहीं बना रहा है यूट्यूब के लिए तो हस्बैंड से मार खाएगा रैमालिया मिनिबाय आरोना दालि आलु भाजा होनो आरोना गोथाव हाउस वाइफआबो नों बहानिमोनब्रा ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायना हो हाउस वाइफआबो आंबो नोंनि भिडिअखौ नायना हरगोन रैमालि सिंगेल हे मोरा संजीत रैमालि डाबल हम लोग हेलो दीप्ति मोस्ट वेलकम आपको मेरा एल्ब में स्वागत है गावहा आंनि एलबिआव दसेनिफ्रायनो खारखायो आं 1 मिनिटबो थाया नायनो बानायानो दारना ओइ माबा सना नोंनि एलबिआव थायोब्रा आङो थायो ओमफ्राय माने एथ' मानसिफ्रा एलबि होयोलै सोर सासेनाव थानो जायो आं दसेबाबो आं थांलाय फैलायबाबो जाबाय थायोब्रा फिसाज्लाखौ लायसिगोन दोनथ'नोसै आगैनो अके थेंक इउ सो माच हाउस वाइफ आब' फिसाज्लाखौ मा टिउसनाव हैदो नामा साइली ओके बोल रहा है दीप्ति ने बोला लाइक डन थैंक यू सो मच दीप्ति लाइक देने के लिए थैंक यू सो मच और बताओ दीप्ति क्या सब्जी खाया था इसके बाद मेघना दीप्ति सनाया आंखौ सिरि थायो आरो होनदों मानो सिरि थानांगौ आं मुडआव रायलायनांगौ ना निफ्राय क्या बोला न्यू फ्रेंड साथ में बैक करेगा देखो रिमाली के साथ फ्रेंड हो जा दीप्ति के साथ फ्रेंड जो नया है दीप्ति के साथ रिमाली बोला आं मुडआव रायलायनायखौ होनदों आरोना नों मुडआव रायलायनायखौ होनदों आरोना रायलायफ्लांगासिनो दंलै आं बिराद फाग्ला वाला सोरबा सनानि बोला आंहा दहायनो लाइक होखानाय ना होखाबाय अके रात को किसका एलबी है मोरा संजीत आज का ना बिदां दीदी का है आज का एलबी बिदां दीदी का है बिदां इसके बाद मा होनना बुंगोन badmintonआव अके badminton अके हाउस वाइफआबो नों बहानिमोन हाउस वाइफआबो नोंखौ र' हाउस वाइफआबो नों पारफेक्टलि इउटुबार जानो गोसो नामा हाउस वाइफ आब' नों जुदि पारफेक्टलि इउटुबार जानो गोसोब्ला आं माखासे ट्रिप होगौमोन आरोना बेनिफ्राय एन हाउस दीदी मैं बैक करूँगी दूंगी देखो हाउस वाइफ दीदी और रिमाली देखो दीप्ति के साथ ज्वाइन हो जाओ दीप्ति ने बैक कर देगा बोल रहा है दीप्ति के साथ सोना दीप्ति के साथ जाओ जोंनानि सना होनना बुंबाय जोंना माबाया रिमालिया दा फै सातथायाव दाना अके दे थांगोन दे आबै रिमालि दा फै आंनि एलबिआव दाना
थांगोन हिंदी बोलो मोरा सुन बोला हिंदी बोल रहा है ओके रले बोल रहा है ओ डिप्टी के साथ फ्रेंड हो जाओ डिप्टी के साथ डिप्टी बाय बाय जाना हाँ जाना होगा बाय ओके थैंक यू सो मच हाउस वाइफ थैंक यू मा जाखो बेबायदिनो आरोना दे रायलायदो मरा सन्जित आजकाल बादल गया हाँ मैं तो थोड़ा बदल रहा हूँ मरा सन्जित उरलि आं ओंखाम संनो सिन्दारा नोंसोर ओंखाम संनो मानसि गैया नामा ओंखाम संग्रा मानसि गैया नामा ओरैनोलाय मानसि गैया मानसिया ओंखाम सं खैथायाव फ्रि जागोन नोङो ए हारसिंसो दं न'आव होनदों ना मानसिफोरालाय अबाव थांजोबखो बी एम मोरा एल बी करा रे बी एम मोरा हाँ जाना इसना ब्रा मानसिलाय मा होनना बुंदों र' ओइ जन्दारना सोर दंलै जोंहा मानो नांगौ नोंनो मालाय ओंखाम संनो नागिरनायखौ संदो आगै रैमालि बारा थानो नाङा आरोना बा थांदो ओंखाम संदो थां माबाया सनाया बिराद डेन्जारलैयो मोरलिलिनो ओमफ्राय न' खाथियाव जाय गो होदों दाना न' खाथियाव जैग होदों अके एल बी कब खत्म होगा तेरा मालूम नहीं रे कब एल बी बंद होगा होद रैमालि हाबा जानायसो फाग्लाफोर थांसैनो थांदो अके बुंदो आरोना थांदो दिल लगा लिया मैंने तुझसे प्यार करके रे एल्बम कर रहा हूँ मैं ओके रिमोले ओके नेट स्लो है तेरा मेरा नेट स्लो कभी नहीं होगा 5G है मेरा इसके बाद थांदो रैमालिनि दाना बे सनाया
Oke baik आंनि बिनानावसो रैमालि आंदो नै नोंखौ सना आरोना हाब आंलाय मा बोरायखोब्रा हाब बबाव बोरायखो सेंग्रा आंनि उन्दुनायखायसो बोरायना दंब्रा आंबो साफासो मा गाबलाबायब्रा मा मा जाखो दासो ओंखाम ओंख्रि मोनजोबदों बारे सना दाबो ओंखाम बोरैबाय गुसु जागासिनो मा दा Pankaj, thank you so much. Like done neglect. Thank you so much, Pankaj. Like done, brother. Thank you. Thank you. Remalia Sat Baitarli Sat Baitar Sat Baitar Dendarna. बे एलबिनि थाखायनो ओंखाम संखाबाय होमबा ने माबाया रैमालिया माबाया सनाया राधे ओइ पार्सेल दोस्तों Hey.
हेलो दोस्तों, मतलब अभी मैं देखो पार्सल आया था मेरा, इसलिए मतलब बात नहीं किया था। पार्सल आया था, पार्सल आ गया था, इसलिए थोड़ा मूड हो गया था, साउंड मूड। अनारे नाने नाना नाने, थैंक यू सो मच। बीएम की एलबी में नहीं जाएगा तो हाँ जाना पड़ेगा, थोड़ा में नहीं आता रे। पंकज सावधान, पंकज देखो हम लोग का डिप्टी के साथ ज्वाइन हो जाओ। मैं भी एलबी बंद करेगा रे, इतना टाइम नहीं देगा। ओं आब' होनाबो मा रायलायखो बिसोरो, माथो सानदों सङाबा बिमासो दंख्रिनारबा। रैमालिया थांबाय ना आगै ना थांगोन ना थाङाखैथाय? सनानो बेसे बोसोरलै होननानै बेसे इयार्स बुंलाय। सभी फ्रेंड मेरी वीडियो वॉच करो। हाँ दोस्तों, पंकज का वीडियो सभी दोस्तों वॉच करो, और राधे राधे सभी को, और राधे राधे। इसके बाद राधे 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 राधे। सना नोंना बेसे इयार्स अन दंब्रा नै रैमालिया थाङा ना आंखौ गारना होनानै थाबा आंखौ गारनायाब्रा। बोराय नुबाय माबोरै बानानाथो। ओइटिन इयार्स, आयु 18 इयार्स होनबा दारना आं ओमफ्राय केस होनो हाबावोसो नोंखौ मिथिबाय। आं 18 इयारल'सो नङा, केस होबाथाय नों जेलाव लांजाबावोसो नोंना बोराया। 18 इयारल'आ। ओमफ्राय संजीता ने देख रहा है संजीता ऑन, थैंक यू सो मच, थैंक यू। मैं अभी एलबी बंद करेगा रे, एलबी बंद करेगा क्योंकि मेरा एलबी में कोई नहीं आ रहा है रे। पंकज थैंक यू सो मच, सभी फ्रेंड लोग पंकज। मैं आ रहा हूँ ना। हाँ हाँ, संगीता तो मेरा डार्लिंग रे। संगीता 19 हाबनोसै आं दाना। आंना 25 हाबबाय आरो ना, आं दाख्लै बावै। ओमफ्राय रैमालिया मिनिबायलै। रैमालिया फिसा गोनांसो ब्रा, नायनो र' मोजां नायदों आङो। टुवेन्टि वान आरो ना, बोराया 30। आयु एफा बोराय होननानै। अयो थैंक यू सो मच सामदुका डिप्टी ऑन ने ऑन, थैंक यू। मैं हूँ ना संगीता, किधर गया कमेंट करो संगीता। उसके बाद बाजै सना एकदम नै सुमिरा खारबोथारबायलै। थैंक यू सो मच सुमित, आंनि एलबी फैनायनि थाखाय, नुजाबैनि थाखाय थैंक यू। कितना बाजी एलबी आती हो मोरा। मेरा एलबी ना सुबह 7 बजे में और शाम को 4:30 बजे में। 33 लाइक डन, थैंक यू सो मच। 23 केजी लाइक डन, थैंक यू। सभी फ्रेंड सपोर्ट करो जी, सभी को आईडी देखो, जो सभी लोग सपोर्ट करो पंकज को। पंकज सब इतना अच्छा लड़का रे, पंकज सभी को 4 आईडी देगा। मैं एकदम गारंटी के साथ बोल रहा हूँ। ओके बोल रहा हम लोग का संगीता, एकदम आई लव संगीता। इसके बाद अन थैंक यू। आंनि एलबी आव मानो फैयाखै ना? एलबी आव फैगोन। साइली सिस्टार आ गया बोल रहा है। हाँ साइली सिस्टार आ गया।
थोत्स बहा सिन्दुर सिन्दुर मंगल चित्र सान खै उरला गेदा बहा सिन्दुर मंगल चित्र सान नुखो माथो बोरैबा मिथिला होमबालाय नोंगौना नङा हमना लां आं ओंखायनोसै आरोना फैदों सुमिता आं गोनांखायसो फैदों सुमिता होनना बुंदों आरोना आयु बारे आं दासो सिखारदों उन्दुना आयु उन्दुगाद्रा ओमफ्राय अनन्स दा फै 7टायाव आरोना सोना का हेल्प में कोई मत जाओ सोना का हेल्प में हम लोग का संजीता ने लाभ दिया रे मैं एक्सेप्ट किया 100% एक्सेप्ट किया है मैं ओके बाजे ओके कोकरो से बात करो कोकरो मुझे नहीं आता रे पैकलाम दोस्तों पैकलाम इसके बाद रागा जाबले रिमालिया दोस्तों मैं अभी बाय बाय लेता हूँ कमेंट करो दे साइली बाजे बोल रहे देखो रे समा दे रे मत प्यार किया रे मत प्यार किया पैकलाम मालूम नहीं रे पैकलाम ओ सोना तुम्हें मत प्यार किया रे क्या पाई कलाम मरा मालूम दे बोरै नायलायनो रोंबा दाबो नोंबो बिबोनां गुमा आगै मैला बिदिनो बे आगै फुना फैयो नोङो मथियाव फुना फैयो आखौ उन्दु आं दाना ओंखाम संनो उन्दुबाय बारनांगोन ना उन्दुयोमोन बारनांगौ देथाना गालांजागोन नोङो देथानानै माबायदि अवस्था दं आंनाव उन्दुलांनायावनो देना गालांबा सेस्लाया आबौ नोङो देनो हानाय पूर्णिमा आ गया रे पूर्णिमा कौन सा पूर्णिमा रे देखता हूँ मैं ओ पूर्णिमा आ गया रे पूर्णिमा आ गया मौसलकम दोस्तों सभी को स्वागत है और मेरा मैं कहता है सलोन से मिलेंगे बिबोनां के पूर्णिमा अनन थैंक यू सो मच पूर्णिमा मा ओंख्रि जानाय माबोरै खबर सबरथाय खोन्थाहरदो सुमित आगै होननानै मिनिहरबायलै नै एकदमबारे सुमित जोंसो सब लाइन गोजा नाङाब्रा आंजोंलाय रावबो गैया नाङाब्रा सुमितजोंसो लाइन गोनां गोजा माथो बोरै जागोनलै एलबी बन मत करो मोरा संजीत को बोल रहा है ओके लाइक कर दो पूर्णिमा लाइक प्लीज पंकज अनन थैंक यू सो मच देखो पंकज के साथ जॉइनिंग हो जाओ थांगोन दे सना बाजिन्दों थाङा जों सनानि लिबा थाङा सनाया एकदमबारे जोंखौ सैथाराना पूर्णिमा अनन थैंक यू सो मच पूर्णिमा सना थैंक यू माय डार्लिंग ओए एसएमएस डिलीट मत करो मोरा बोल रहा है कौन मोरा डिलीट करा रे एसएमएस अनन थैंक यू अनन आंखौ नावना अके पूर्णिमा नावना आंनि बिबोनां नावदों रिमालि थांबाय दांलै गैला कमेंट दे आरो 10 मिनिट बाव ओनली 10 मिनिट संगीता ने हंस रहा है संगीता मुझे मैसेंजर में मैसेज करो पूर्णिमा थांसै नामा ग्लु ग्लु लाभ भी होदो दे दोस्तों मेरा लाभ उड़ा दो झंडा लाभ का झंडा उड़ा दो कौन लाइक नहीं कर लाइक कर दो लाभ का झंडा उड़ा दो गुलुमुलु हाँ गुलुमुलु सना आगै साब खालामबाय आं दाना सना आगैखौ साब खालामनो फै बयबो आंनि लिबाव थाङा जों बयबो
सनानि एलबो थाङा बेनिफ्राय सुमित होनदों चुमा चुमा दे दे बाजै सना चुमा चुमा दे दे बोल रहे देखो मोरा पंकज रिटर्न क्यों नहीं किया मुझे पंकज देखो ने तेरे को क्या क्या बोल रहा है रिमालि नाम दाना अन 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 थेंक इउ सुमिता पुर्निमा नाम दं अन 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 ओंखाम जानोसै दे आं दाना दे ओंखाम जादां जाना लाखा एकदमबारे सना माबा सना बै माबा सैमा गोबादिया एकदमबारे लाथा लाथाया एकदम मोजां जादे सैमा गोबादिखौ बेनिफ्राय जॉइनिंग प्लीज देखो पूर्णिमा के साथ जॉइनिंग हो जाओ प्लीज दोस्तों पूर्णिमा से बेग देगा मैं पूर्णिमा को भी ब्लू देता हूँ दे पूर्णिमा नोंखौ ब्लू बेग नों जायखिर बेखौनो लोगो खालामनाय दायो अके बाजै नाम दाना थेंक इउ ओमफ्राय दा फै सौ सौथारगोन दै दाना सैमा गोबादियालै एकदमबारे माबोरै सना एकदम सैमा माबायदि गबाय बेनाटी संगीता ने बोला कहा ज्वाइनिंग कोई भी नहीं करता है सभी लोग मोरा है ना इसलिए ज्वाइनिंग करता है सुमिता फैया आंनि एलबम दाना पुर्निमाया सोर सासेमोनलाय एलबियाव फैयालाय आं हमनायासो मानसिखौनो आइडिस नामा इयो सोरनि मा जयनिं सिखोला बेसा क्या बोला पुनम बे सन्जिता नायनो ना पुर्निमासोलै नाना आयौ सोर सौथारनो होनजानानैलै रैमालि आंखौ सौथारनो नागिरदों पुर्निमाया माबाया सनाया आंखौ सौथारनो नागिरदों रैमालि नंगौ नामा बाजै सना दाना जॉइनिंग करो मोरालक साइली के साथ देखो साइली ने गुस्सा आ रहा है हम सुमित आंनि हिरो दाना सुमितनि हिर'आथ' आयु खै नाम्बार खमसे खम 10 नाम्बार जागोन नोङो पुर्निमा नों सुमितनि 10 नाम्बार हिर'नि जागोन सुमित मिनिबाय सनजितखौ दाना आयु अके दाना आंखौ सौथारनोसै होमबा मबाइलनिफ्रायनो सौफैब्रा टिउलायनाय शक्तिमान बायदि शक्तिमान चक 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 शक्तिमान होनलायनाया दोस्तों आप लोग कौन शक्तिमान देखता था मैं तो बहुत शक्तिमान देखता था थोस फाग्ला नांबायलै आई एम सोरां एस टी ओके सोरां एस टी आरोना शक्तिमान सोर नायोमोन कौन शक्तिमान देखता था मैं तो बहुत अच्छा लगता था अरे शक्तिमान देखने के लिए शक्तिमान चक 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 बोल के सुमित नायनो बायो बेनो बे पुर्निमाया सोर जाखो एस टि नोलै एस टि आंलाय आरो सोर सानदोंमोन अनेकलै सुमित अनेक आइडि लाना फैयो आंबो दिनै आइडिजोंसो बेरायहैगोन मिथिबायना आइडिजोंसो बेरायगोन आंबो ओंखायनो ओंखारनिफ्रायसो आं मा होखो एद बाजै मा बोलराय इसको आयौ मायाव सौगोन सना गैना नोंलै मायाव सौना थायो सोराङा माबाया सनाया गुस्सा आया ना तो सबको मर के गुस्सा आया बोले संजीता तो शक्तिमान देखा कि नहीं देखा हम लोग छोटा छोटा था ना तो हम लोग शक्तिमान देखता था शक्तिमान चक चक शक्तिमान है ना इसको हम लोग बहुत देखता था सोना मोना सब रिटर्न में प्लीज सोना मुना रूपा जल्पी रे सभी लोग रिटर्न करेगा बोल रहे अन्थायानो अन्थायानो रिमालिया ओंखाम जाहैदो थां होनदों दे थां ओंखाम जाहैदो सैमा गोबादिया ओमफ्राय जाग्रोनि रन्दा दे जाग्रो सैमा गोबादिखौ मोजां जाना ला बोलो मरा सन्जित सनाखौ ओइ सना ओइ माबा साइलेखौ साफ खालाम साइलाया नोंनि एलबो दाना थांगोन इयो साइलेखौ साफ कर दो सना आप भी बेक करेगा ये शक्तिमान नहीं शक्तिमान है दुश्मन बीएम देखता है वो बिगराल गोब्राल जासिकारानी साइली बाजै मोरा आस एलबी है नहीं है क्या बोल रहे साइली आप प्लीज कितना बाजे में देगा बोलो नहीं आज मेरा मोरा बोल रहे ओके
घंटाया सोना बाय बाय फ्रेंड थैंक यू रिमाली थैंक यू रिमाली थैंक यू सो मच चलो मैं भी एलबी बंद करेगा रे चलो एक दूसरे के साथ बाय बाय ले लो इतना टाइम लेने के बाद भी WT नहीं मिलते ना कमेंट पढ़ो अच्छी से पागल संजीत क्या कमेंट करता है बोल रहा है नहीं मैं कमेंट में आराम से मन में दिल का अंदर में मैं कमेंट पढ़ रहा हूँ रुको मोरा रिमाली बोल रहा है हाँ मोरा रिमाली किधर जा रहा है तू सिंगल बिंगल कौन कौन बिंगल है बोलो कौन कौन सिंगल और कौन कौन बिंगल है बोलो बिंगल मोरा संजीत रिटर्न कौन कॉल करता है इतना कौन कॉल करता है मालूम नहीं रे मैं एमएलए का एमएलए हूँ इसलिए सभी लोग मेरे से कॉल करता रहे रुको एल मासर मत दे दो मासर मत दे मासर मत ने दो सुमित राय संग ओके बीमा बोल रहा है ऑन बयलार माबासै थगाय मारदोङो दारू पिएगा रे चुमा चुमा बाजे बोल रहे हो बारे जमुना छोटा छोटा रे दोस्तों मैं आज एक वीडियो बनाया है मतलब मेरा से लोग पूछ रहा है कि सभी का एलबी में मतलब किसी का एलबी और किसी का वीडियो कॉपीराइट है तो कॉपीराइट को कैसे हटाएगा वो मुझे पूछ रहा था तो इसके लिए मैं आज वीडियो बनाया है पूरा एडिटिंग भी हो गया और यूट्यूब दिया लेकिन पब्लिक नहीं किया तो मैं कल सुबह 7 बजे में वीडियो पब्लिक कर देगा सुबह 7 बजे में पब्लिक कर देगा वीडियो तो सभी लोग मेरा वीडियो फुल वॉच करके दे दो 7 मिनट का वीडियो पूरा फुल वॉच करके मुझे कमेंट कर दो मैं सभी को इतना सारा हेल्प करेगा इथाबां फोथाबां लोथाबां मिथिबां समझा में नहीं था संगीता क्या बोला रे मनजाया नरना मान जा मेरा कॉल क्यों रिसीव नहीं किया बोला बोले थैंक यू दोस्तों सभी को थैंक यू सो मच मेरा एल्बम आने के लिए बाय बाय ले लो सभी बाय ले लो बाय बोलो सभी लोग इतना मुझे आप लोग इतना सपोर्ट किया लेकिन आप लोग इतना सपोर्ट किया मुझे दिल से आप सभी को दिल से थैंक यू सो मच इसके बाद ओके बाय साइली की एलबी में मिलेगा साइली का एलबी में इतना कब वाइट करेगा रे मैं साइली का एलबी इतना वाइट नहीं कर सकता है संगीता आपको अभी मिलने जा रहा हूँ मैं इसके बाद ओके समाज मुझे आता है कॉपीराइट क्लेम मोरा सुजेर ओके तेरे को आता है ना फिर भी देखो मेरा वीडियो ठीक है जाम्बा फैबाय लो लाइक दान थैंक यू सो मच जाम्बा लाइक खालामदो दे जेरै मैया र' ब्र' ओके ब्र' थैंक यू सो मच
अभी नया नया दोस्त लोग आ रहा है, अरे नया नया माल आ रहा है अभी दोस्तों। एलबी नहीं है आशा, साइली सिस्टर देखो जिरिमया आपको बुला रहा है। संगी बाय बाय नो दे रिम्बाली, दे रिम्बाली, ओंखामफोरा मोजां गोथाव सं, आंबो जानो थांगोन दै बेदर ओंख्रिया। बोलो जिरिमया बोल रहा है, ओके लाइक कर दो प्लीज, कौन लाइक नहीं किया। और जाम्बा ब्र अबाव थांखो जोंनाव, बोरैबा होननो मोनला लांला जाम्बा नार्जारि आरो ना। होद नामखौ बोरैबा मोनलाय लांला होननो ब्रादार नोंनिखो। ओमफ्राय सिम बायनो फैसा गैयालै जिरिमिया, सिम बायनो फैसा, सिम लानो फैसा गैया जाहा आंहा। जुदि सिम लानो हायोब्ला, आं गोदान सिम लानो हायोब्ला ओरैबायदि आइडि खुलिगौमोन आङो, नोंसोरनो हरजोबगौमोन आं मिथिबायना। सिम लानो फैसा गैयाना। बाय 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 हम लोग का, थैंक यू सो मच साली थैंक यू। जिरिमिया किधर गया, बाय बाय, थैंक यू। मिलेगा सभी को, फेसबुक इंस्टाग्राम में मिल जाएगा, लेकिन कौन सा गारंटी है मैं आज रात में मर जाएगा तो सभी को नहीं मिलेगा। मैं मर जाएगा ना, सभी का पैर पकड़ के खींचेगा, मैं रात में सोने का टाइम है, पैर पकड़ के खींच लेगा सभी का। थैंक यू सो मच, दिल से थैंक यू सो मच। हम लोग का जिरिमिया ब्रदर किधर गया रे, जिरिमिया ब्रदर किधर गया। जाम्बा नामा आंदो माबोरै नाम लाखोथाय, आं बोरैबा मोनलायलाङो बुंनो। ब्रदर सभी को, जिरिमिया ब्रदर, जाम्बा ब्रदर, रिमाली सिस्टर, साइली, मुझे भी डालना, ओके। सभी को दिल से थैंक यू सो मच। मैं आप सभी को क्या देगा, क्या कुछ भी दे नहीं सकता है। संगीता साब दिलो होनदों, संगीताया थांबाय दांलै गैला, आसोल माबा जिरिमिया ब्रादार थांजोब्बाय दां बिसोरो। सभी को मेरा दिल से थैंक यू सो मच दे जिरिमिया ब्रादार। आंना एलबि जोब्बाय दै, मालायनि एलबियावबो गिदिंनांगोन ना। बंद करो एलबी मरा सुन, ओके। दिल से सभी को थैंक यू सो मच। और राधे राधे, सभी का राधा रानी की कृपा हो जाए। और जय हिंद जय भारत वंदे मातरम दोस्तों, जय हिंद जय भारत वंदे मातरम। थैंक यू सो मच, बाय बाय, फिर मिलेगा।